आद्रा थाबावनाय जिखिनि पिस एकर्डनि जिखिनि इमप्लिमेन्टेसननि हाबाफारि बे बाथ्राखौ लानानै मैया गुवाहाटीयाव पियुष गोयल नर्थ इस्टनिनो माने एडिशनेल माने डाइरेक्टर सेक्रेटारि बिथांखौ लानानै मैया जयै सावरायनाय जादों। बेवहाय सिगनेटारि अर्गेनाइजेसन जे जोंनि एबसु एनडिएफबि माने गासै लोगोसे इउबिपिअ लोगोसे बिटिआर सरकार बा आसाम सरकार आरो भारत सरकार जथाय सावरायलायनाय जादों। बिनि गेजेरजों आद्रा थाबावनाय होननानै बुङोबा जोंना एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जे जोंना सिमाया बारायनांगौ सनितपुर बिश्वनाथ लखिमपुरनि सिमलगुरिसिम लोगोसे क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा खोलाहा थाबोनाय माखासे बर' गामिफ्रा दाजाब जानांगौ आरो गुवार हालाम बियो मोनसे बिटिआर जानांगौ। बिनि थाखाय दिनै माने होम मिनिस्ट्रिनिसिम बेखौनो बुंदों जे बाय माने 31 मार्च बे गासै माने जोंनि एरिया एक्सटेनसननि खामानिया जोबनांगौ होननानै मैया जोङो बे बाथ्राखौ जोङो बुंबोनाय जादों। लोगोसे बेबायदिनो कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजारि एसटि मर्यादा होनायनि बाथ्रा बियो दिनै जाथ'वाखै दाबो बेखौ जाहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो बेबायदिनो जोंहा मा होनदों जे जोंनि माने बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जेखि बियो मोनसे फुल फ्लेजेड बियो मोनसे काउन्सिल जानांगौ। बिनि थाखाय भिलेज नटिफिकेसन कन्स्टिटिउन्सि माने नटिफिकेसन लोगोसे बेवहाय इलेक्सन जानांगौ आरो बियो मोनसे आबुं मोनसे माने काउन्सिल जानांगौ। बे बाथ्राया एसे मावनो गोनां बाथ्रा दंबावो माने खामानि दंबावो बेखौ जोङो आसाम सरकारखौबो जोङो नारसिनबाय थादों। लोगोसे 6.3नि गेजेरजों जे जोंनि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे आद्रा जानानै दङ बेयो थाबैनो मोनफुंनांगोन आरो जोंनि गोबां माने बिग्रायारि बारग' एनडिपि बिथांमोननि नामाव दिनै केस दङ उइथड्रल जानांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों। जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय फ्रि खालामनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों आरो बेबायदिनो जोंहा मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि मोनसे कम्पेनसेसन जिखिनि मोनसे 5 लाख रांखरि होनाय बे बाथ्राखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै प्रिपेयार खालामबाय थादों। फार्स्ट फेजनि थाखाय 40 जननो होखांबाय आरो बेबायदिनो दिनै दा सेकेन्ड फेजनि थाखाय 500नो होनो थाखाय 500 न'खरनो होनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननाय जोङो दिनै मिथिबाय थादों। दा बेबायदिनो गोबां हा हुनि जेंना दङ बा गुबुन गुबुन दफाफोरखौ दिनै मावबाय थानाय जादों। बेनि गेजेराव माखासे दफाया मावफुंजाबाय अनुस्थान प्रतिष्ठान दिनै मावफुंजानो गोनां दङ। बिटिसि गभर्नमेन्टआ हा एलटमेन्ट खालामबाय होननानै बुंदों डिपिआर हरबाय होनदों स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनिसिम थाबैनो बै जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ आबुं मोनसे महर होनांगौ बेखौ जेन माने सरकारा थाबैनो होयो आरो जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनांगौनि थाखाय जेन खामानि मावो आं बेखौ दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों आं खावलायहरो। गोजोन्थों।